नाजों बोराय नाजों बुरि बहायनो लादों हाजो हाला गेजेर जुला नाला नालि दालांदों सोरजिलांदों बहायनो खुलुमनाय सिबिनाय आथिंनि आखाइनि दिनै दखना रुबै नांखांलांगोन आथिं आखाइ नांखांलांगोन थिनि माया थिनि साया दाखांफब नोंखौ खुलुमदों सिबिदों आखाइ खबजोबनानै खोमाखौ बिदों खोमाखौ होनांगोन राहाखौ बिदों राहाखौ होनांगोन सहायखौ बिदों सहायखौ होनांगोन सनानि थिंख्लियाव बिमा लोखिखौ माइनाव बुरि माइनाव बोराय आसु माइनाव माइसालि माइनाव खरमा माइनाव आगोनसालि माइनाव फुलफाख्रि माइनाव दंसै लेंग्रि लेंग्रा अंगि अंगा खांनाय खुनाय दंसै संनाय खावनाय जानाय लोंनाय दिनै जौसे खावसे जानानै सानाय सुनाय बिस बिना लेंग्रा लेंग्रिखौ खांनो बानो होननानै फाथालिखौ सोमजायदों बिथा बथिनि बिहा सोलेराव ओलोंगि सोदों बिसारखौ होदों आसारखौ होदों जाना गोरों जानानै रायखाव फैदों बिखाव फैदों दिनै दाय दसे दाहामलां दामनाय देनाय लाबोदों खाम सिफुं लाबोदों जों जथा लाबोदों रायजो राजा फैदों आखाइ खबजना खोमानि जेरै खोमाखौ बिदों राहानि जेरै राहाखौ होदों सहायखौ होलांदों नै दामनाय देनाय जोंनि बिमा गंगा जानानै दिनै खौसे खौसे जानानै बिमा गंगा जानानै दिनै आथिं आखाइ दिनै जानाय थानाय थानाय जों लेंग्रा लेंग्रि बोरखौ होदों नारै जोंनि जानाय लोंनाय फिथाइ सामथाइ दं बिफां बिला दं दिनै बाजारथिनि थांनानै फैदों लावगा बस्रा दिनै बिखा बस्रा दिनै जोंनि फैगौ बे आखाइ खबनायखौ बन्द' खालामहराबा आजावद' नै सानसेयाव नै आजावद'
खुलुमदो Chơi, ao bèo uống đi. Ăn bông đi. Chơi. Ăn bông. Chơi. Sigaw, sigaw. Rồi. Unjang. Oh. Đi ra vậy.